आंनि मुङा फुंजा ब्रह्म दिनैनि बे बिजनेस सोलोंसा फरायसाफोरनि आफादनि सरासनस्रा बिसायख'थि बेयाव आं जेनेरेल सेक्रेटारि बिसायख'थि महरै गसंदोंमोन बेयाव आं दिनै देरहासार जादों देरहासारनि बेलायाव आं गिबियावनो बिजनेस दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि सारमोन बिथांमोनखौ आं साबायखर होनो सानो आरोबाव बिजनेस सोलोंसालिमा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरोबाव गासैबो बिजनेस सोलोंसालिमा दालाय दुलाराय फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर होदों आरोबाव बिजनेस सोलोंसालिमायाव फरायनाय गासैबो बिदा फंबाय बिनानाव गासैखौबो आं साबायखर बावदों आंनो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामनो थाखाय बेखिनि थेंक इउ बसुमतारी आङो दायो बे समाव आङो बिजनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आदा सुबिलाल दैमारि आरो बेयाव गासैबो जोंनि बिजनि सोलोंसालिमानि गासैबो फरायसुला फरायसुलि लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोनखौ आरो जोंनि टिमनिखौ गासैखौबो हामबाय होनदों मानो होननानै बुङोबा बयबो खस्थ' खालामबाय जोंखौ देरहाहोनो थाखाय साबायखर थाबाय बयनिसिमबो थेंक इउ एभरिवान फर योर गाइडेन्स एन्ड आवर लिडार्स फ्रम एबसु एबिएमसु एबिबि वाइएसएफ थेंक इउ एभरिवान for supporting us and helping us and thank you everyone my team for working hard thank you मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ